खुलुमबाय रायजोफोर। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जादों लबर बागान। नोंथांमोना गासैबो नुजोबाखैबो जानो हागौ लबर बिफाङा बोरै जायो, मानिफ्राय लबर बायदिसिना बानायो। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं लबर बागानखौ खिन्थिनो नोंथांमोननि थाखाय आखायाव लाबाय। मानो होनोबा आं लबर बागानावनो थाफैयो, ओमफ्राय होमबाबो आंनिया लबरनि खामानि नङा आरोना। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबाय थादो। लबर बागान गोजा, बेफोरो सोरगिदिं लबर बागान गोजा। नोंथांमोननो आं खिन्थिलांगोन। गासैबो लबर बागान गोजा आरोना। नोंथांमोनाल' नायलांबाय थादो। नै बेफोर गासैबो लबर बागान गोजा आरोना। लबरानो लबर। नै लामा सामा जेबो प्लास्टिक सास्टिक गैखाया, बिराद माने मोजां आरोना। नै दासो अखा हाना थांबाय नालाय बारा माबायाखै, मोजां नुवाखै जायगाफोरखौ। ओमफ्राय नैफोर सब लबर बागान गोजा। नै गासैबो बिदिनो लबर बागान सोरगिदिं। एसेल' नङा आरोना, बिराद माने नुहुरस'यै, ओरैबो नुवा ओरैबो नुवा, नैथिंबो नुवा। सब लबर बागान गोजा। अखा हानायखाय लबर हाथाराखै। बेयाव माने लावख्रा दोनो आरोना। ओमफ्राय ओरैनो आलकेट्रा द्रामा सब लबर बागान गोजा। बिदिनो बैयाव अखा हाबाबो माने लावख्रायाव दै थायो बायदि नैबेखौ खाना होयो आरो, नैबे प्लास्टिकखौ। नैबे हानायखौ नाय बोरै आथायानो। आं खिन्थिनि बोखानानै नै बोलिलायो बेफोरबायदि आरोना। बेयाव जमायो बिसोरो। आथा दङआनो खोमा, एसे दैदो जमा जाना दं बेफोरबायदि आरो। बेफोर गासैबो माने लबरानो लबर आरो, लबर बिफां गोजा गासैबो। लामाफोरावबो माने बे जायगायाव केरेलायाव बिराद माने डिसिप्लिन दं आरो। माने लामा सामा प्लास्टिक गारनो मोना, ओमफ्राय बथल बेफोर बायदिसिनाफोरखौ माने लामा सामाफ्राव गारनो मोना आरोना। पुलिसफोरा माने हमना मोनबाथाय फाइन लायो आरो। बिसोरना माने गभमेन्टआनो माबाखानाय नालाय, रुल खालामखाना होनाय नालाय, बेफोरबायदि लामा सामा गारनो मोना नालाय, स्रां स्राङैनो थायो आरोना। जोंनि आसामासो एकदमबारे माने नायथाव जायो, माने बिराद मैला मैथा लामा सामा, माने नायथावजायानो। लामा सामा थांबा बिराद मोनामनाय बायदिसिना गेसाव गोफोन नै बेफोरबायदि जानांगौ आरो जोंनि आसामफोरावबो। माने जेरै जों थांबाबो माने प्लास्टिकबो मोना, जेबो माने मोना आरो। बथल बायदिसिना जि बुस्थुआनो जा, लोंनायबाबो जिबाबो नै बेफोरबायदि जानांगौ। नै दा बिराद लकेल लामा आरो, बेफोर लकेल लामा गोजा। बिदिना लामाया बिराद स्रां स्रां नुहुरखायो। केमेरा मोजां जानायमोनबाथ' आरो बिराद स्रां स्रां नुबावगौमोन, मोजां नुबावगौमोन। शुटिं लाना हामसोदो जायगाया। नैथिंबो लामा दं मोनसे, बे जाबाय नैबेथिंजाय माने बेलेगनि लामा आरो बेथिं। ओमफ्राय बैथिंजाय माने सिदा बै मोनसे दहाय फैनाया जाहैबाय जोंनि फार्म दं, अमा फार्म। नैबेथिंबो माने अमा फार्म दं आरो, नैबेखैबो नैबे मोनसे गैया। ओमफ्राय बैजों माने सिदा थांबाथाय जोंनि आरो। दा आङो ओरैनो दखानाव थांथावथाव नोंथांमोननो लबर बागानखौनो दिन्थिनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय। मानो होनोबा खायसे बायदिया नुवाखैना लबर बिफाङा माबायदि होननानै। गोबाङानो नुबाय, होमबाबो माने खायसे बायदि गावैलाफोराव लबर बागाना माबायदि होननानै
मानिफ्राय लबर बानायो बायदिसिना जों खानायाव खानाय लबर बायदिसिना बिदिनो जिखुनु माने लबर बिफांनिफ्रायनो बानायो आरोना। दा नै बेफोरबायदि जायगाफोरा नोंथांमोनाथ' नुबायानो माने रावबो फैया बे लामाखै जानला मेनला माने गारिफोरबो फैया बिदिनो बाइकफोरा गंफा गंनै फैयो खालि जोंनि गारि फैयो अमा फार्मनिल'सो माने आं अमा फार्माव खामानि मावो नालाय अमा फार्मनि गारियाल'सो थांलाय फैलाय खालामो। ओमफ्राय दंफां बै लबर बिफांफोरखौ गेदेर जाबाथाय हानानै लांनो फैयो आरो बेथिंजाय बिथिंजाय माने गाहायथार आरो बेयो माने केमेरायाव एसे माबा नुदो समान नुदो ओमफ्राय ओरैनो समान नङा आरोना। ओमफ्राय बिराद मेंखायो आरो बिथिं थांलाय फैलाय खालामबाय थानो हाया थाबायनानै बिराद मेंनाय मोनो। नै बेफोरबायदि नै दा लबर बागानखाय माने खोमसि नुजोबदो आरो जेबो स्रां नाङाना गोजौथिंबो लबर ओमफ्राय बेफोरबायदिनो मोनाबिलिबो जाखाबाय नालाय बेखायनो माने खोमसि आरो सब लबर बिफाङानो गोजा बेफोरो नै बेफोरो हानो जाथ'वाखै हानो जासिगोन बेबो ओमफ्राय नैबेथिंबो हानो जाथ'वाखै आरोना फिसा फिसा। नोंथांमोना ससे सिगांखैजाबो नायलांबावदो नायलांबाय थानोसै बिथिंजाय आनारस बागान गेदेर दं ओमफ्राय दाउ फार्म बायदिसिना सब माने रावबो ओरैनो थाया आरो केरेलायाव एकदमबारे सब गावबा गाव माने मोनफा मोनफा मावनानै जायो आरो सोरबाया लबर बागान सोरबाया आनारस बागान सोरबाया बिदिनो फार्म सोरबाया दाउ फार्म बिदिनो माने जाय जेरै हायो आरो बादा बादि बिसोरना ओंखायनो फैसानि आंखाल गैया फैसा थाखानि ओंखायनो केरेलानि बायदि जानांगौ जोंनि आसामावबो हायोब्ला माने होमबानिया जायगायावनो सोलिना जानो हायो बेफोरबायदि आरो जोंनि आसामाव एसेबां गुवार गुवार जायगाबो गैया नालाय बिथिंथ' सब माने हाजो एरिया गोजा नालाय बेखायनो माने एभेलेबोल जायगा मोनो आरो फैयै फैयै आं दखान मोनफैसिगोन नालाय आं थेवबो नै खाथियाव आनारस बागान दङ बैथिंजाय माने दाउ फार्म दङ आरो बै आरो बेलेग लामा ओमफ्राय नै आरो आं फैनाया नैबे लामाया ओमफ्राय नैबेथिंजाय माने दाउ फार्म दं बिथिंबो माने गोबां आनारस बागान बायदिसिना दङ आरो ओमफ्राय नैबे आनारस बागाना ओमफ्राय बेयावबो लबर बिफां गायना दोनदो माने देरब्लाथाय आनारसखौ माबासिगोन आरो फुजोबनानै लबर आथा हालायसिगोन ओमफ्राय बेनि उनाव माने लबरा देरलायबा आरो आनारस गायलायसिगोन बेफोरबायदिनो खालामबाय थायो आरो जेखैजाबो बिजनेस सिजनेस टेनसनानो गैया माने फैसा थाखानि बेनिखायनो आंखालानो गैया ओंखायनो डेभेलप जाना दङ माने केरेलाया बिदिनो बायदिसिना जेरावबो जेना नालाय दा दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन माने लबर बागान बायदिसिना ओरैनो मोननैसो दिन्थिनो जा दिन्थिना होबाय नोंथांमोना बेखौ नायनानै गोजोनदो दा दिनै आं भिडिअ'खौ बेखिनियावनो लाखिनोसै।